खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। मिजिं थियो नोंथांमोना बयबो दिनैनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबगोन होनना। दिनै 4 मे 2026, 19 बैसाग दान 1432 मायथाइनि समबार बाराय। गिबि राशि महरै मेष राशि। दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय गोब्राबथि नुजाथिनो हागौ। जायखि-जायखि खामानियानो जाया मानो नारसिनथाया बांगोन, जायनि थाखाय देहा सोलेरखौ मेंग्लिखांनाय मोनखांगोन। थासारिया दिदोमैनो बारलांगोन, नाथाय जायखिजाया फैसा जथुमनाय खामानिफ्राव सांग्रां थानाया मोजां। जिउनि लोगोजों मोजाङै सम बारलांनो हागोन। बेफार फालांगियाव मोजाङै नायबिजिरनाया गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम आरो निला। आरो नोंथांनि राशियाव नांनाय दिनैनि राहुकाल समा जादों फुंनि 7:30 9 बाजिसिम आरो खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। बृषभ राशि। राशि बादियै बृषभ राशिफोरा दिनैनि सानाव धोन लाभ खालामनो हागोन। अफिसफोराव जायखिजाया खामानिया बांगोन। नोंथांमोना दिनैनि सानाव गावबा गावनि खुगाखौ हमथाना बाथ्रा रायज्लायनाया गोनांथि। नखराव अनज्लायनाय फैगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखायबो दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो गोथां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो सानजा आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों फुंनि 7:18 8:58 बे समाव जायखिजाया गोदान खामानि जागायनाया मोजां नङा। मिथुन राशि। राशि बादियै गोबां खामानिनि थाखाय होजों होजाय खारथिंनो गोनां जानो हागौ। गोदान खामानि जागायनो थाखाय मोजां सम। नाथाय नोंथांमोना दिनैनि सानाव खरसा फारसे सांग्रां थानाया मोजां। सावस्रिखौ नारसिनथाय मोनखांगोन। धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। केरियार फारसे गाहामैनो बारलांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों फुंनि 7:44 9:22 कर्कट राशि। राशि बायदियै कर्कट राशिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर गोजोनै बारलांगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। जिउनि लोगोजों रंजा खुसियै सम हगार हरनो हागोन। सावस्रि बिथिङाव मोजां। केरियार फारसे जौगासारनाय मोननो हागोन। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो गोथां। आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब आरो खोला आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों फुंनि 7:18 8:58 सिंह राशि। राशि बायदियै दिनैनि सानाव सिंह राशिफोरनि गेजेराव फोथायनाया बांगोन। खामानि फारसे जौगासारनाय मोननो हागोन। मोजां मोनलायनायाव मिलौदो महर मोनखांगोन। गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय खामानिफ्रा आबुं महर मोननो हागौ। केरियार फारसे जौगासारनाय मोननो हागोन। सावस्रिया गाहामैनो बारलांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों फुंनि 7:30 9:00 कन्या राशि। राशि बायदियै केरियार फारसे जौगासारनाय मोननो हागोन। थासारियाव मुलाम्फा मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। जानाय लोंनाय बिथिङाव मोजाङै नायबिजिरनाया गोनांथि। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। मोजां मोनलायनायाव गाहामैनो बारलांगोन। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो सानजा आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों फुंनि 7:30 9:00 तुला राशि। राशि बादियै खामानि बिथिङाव बांनायखौ नुनो मोनगोन। धोन बारायहोनो हागोन। केरियार फारसे गाहामैनो बारलांगोन।
बायदिसिना नारसिनथायनिफ्राय बारग'नो थाखाय इसोर शिबनि फुजा खालामोब्ला मोजां मोनलायनाय बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां सान। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों फुंनि 7:18 8:58 वृश्चिक राशि। वृश्चिक राशिफोरनि थाखाय गोदान खामानिनि लामा गेवगोन। बादायलायनाय बिथिङाव जौगासारनाय मोननो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो होनाया गोनांथि। थाबथानाय खामानिफ्रा मोगथां महर मोनखांगोन। केरियार फारसे जौगानाय मोनगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो गोजा। आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो सानजा आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों फुंनि 7:30 9:00 धनु राशि। नोंथांमोननि थाखाय केरियार फारसे जौगासारनाय मोननो हागोन। थासारिया सिगांनिख्रुइ गाबगोनां जानानै फैगोन। बहाबा दावबायनो थांनो हागौ। जिउनि लोगोनि आबुं मदद मोनगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय थासारिया गाबगोनां जानानै फैगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। आरो दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों फुंनि 7:18 8:58 मकर राशि। राशि बायदियै मकर राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। खस्थ'नि गोदै फिथाइ थायनायखौ नुनो मोनगोन। नखराव मोजां खामानिफोरा मावफुंजानो हागौ। धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। बिमा बिफानि मदद मोननो हागोन। जिउनि लोगोनिफ्राय आबुं हेफाजाब मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम आरो निला। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो सानजा आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों फुंनि 7:30 9:00 कुम्भ राशि। राशि बायदियै नोंथांमोननि थाखाय खामानिया बांनो हागौ। अफिसफोराव खामानि बांगोन। खायसे बिथिङाव नोंथांमोना सांग्रां थानाया गोनांथि। फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइ फारसे गोसो होनाया मोजां। खरसा फारसे नोजोर लाखिनाया गोनांथि। नोंथांमोना दिनैनि सानाव गावबा गावनि सावस्रि फारसे सांग्रां थानाया मोजां। जिउनि लोगोजों मोजां सम हगारहरनो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों फुंनि 7:44 9:22 मीन राशि। राशि बायदि नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। बरादा हेफाजाब होगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि साननाय मोगथां महर मोनखांगोन। जायजों नोंथांमोननि गोसोखौ रंजाखांनाय नुजाथिगोन। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। नखरारिफोरजों बहाबा बेरायनो थांनो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब आरो गोथां। आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों फुंनि 7:44 9:22 लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि फानजामुथि फरायथायनाय भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। जाहाथे जेब्ला जों बेबायदिनो गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। आरो बेजों लोगोसे जायफोरा दिनैनि भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांजोब्बाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय।